Hello guys, खुलुमबाय बयखौबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव आङो दा ब्लग लाबोनाया जाहैबाय सासे फंबायनो ना iPhone बायनो आंखौ लोगो लाहरदों बेखायनो आं दा बङाइगाव थांनो ओंखारबाय आरोना दा गोसो गैयामोन जेबो टारगेट गैयामोन दा हठात माने आदैयासो आंखौ फन खालामना लिंहरदों माने नोंनि फंबायनो माने iPhone बायना होनांगौलै बे बङाइगावआव फैब्रबलाय सम दङबा होननायखाय आं दा फ्रि थानायखाय आं दा थांनो ओंखारबाय आरोना बिदिब्ला दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो आङो दा बङाइगाव मोनफैबाय जाय जायगायाव मबाइलखौ बायनो नागिरदों बियो बारा गोजान थांनांला आरो ससे थांबानो मोनहैसिगोन दा नेगासिनो दं मबाइल लाग्रा आरो आदैया आरो सानैजों Jolly Max Jolly Dine आं दा बङाइगावनिफ्राय थांनो ओंखारफिनबाय मेथाइ जाखांबाय ओमफ्राय मबाइलखौबो फंबाया लाखांबाय मबाइलखौ iPhone 13 खौ लानाय जाबाय आरोना 74,000 नि ओमफ्राय दा बिसोरबो थांबाय आंहाबो न'आव थांफिननोसै ओमफ्राय गावसिनाव आलासि जानो लिंबाय थादोंमोन आं मालाबा हाबफैनोसै होननानै थांथ'नाय जायाखिसै आरो दा आंहा हारसिं थांफिनदो होनब्ला आं गारि सालायलांसै दे लोगोफोर मोनाबायबो बङाइगाव टाउननि नाइट भिउ नायदो एसे मोनाबाथाय जा मोजां मोनखायो बङाइगाव टाउनखौ गारि लाइटजोंनो ना होमबा लोगोफोर आंबो थांबाय थाथ'नोसै गारि सालायनोसै हारसिंसो बङाइगाव टाउन नाइट भिउ नायदो गाइस